Nini o besarok no birmano gelaisa no gei deneng ba moksa no kare sini lag male botha ya thang ke lai na kai tor mu thang nai kai tor sunam nai kai tor se oi ang phai mia sara tipra guri to mane bagui tini sung sudno no mai bag man siniya sung tisa kok katarang musugu tamne ke sing sigo sini ketal rugi sing sinia rugi tabo ke phai tong bar bosoro balai jaga bar misin barai tong Bombay rogo Pune Maharashtra Telangana Delhi sabreng barai tong rugi tak point rugi ni kuno bithi kerei balai wana ma sungsa malaria kapake bithi tong chini ben cancer bokna bithi tong narang tong mang thiaklai gedeng maklai kintu taboni coronavirus bumung ketal sumbu khnaya kho boni tab do bithi baring ya kho sung pila balai tong tholai tong lai mani tiprau kaphaya kho kerui khnai sung declare bola has sarkar babe green area green zone ora rugi krikha kini hotot khlayu sango sama kabangma madag laha tabo 100 kasih yang khanamani ni apro horo daratoi 88 asto asing tha tewi bare thotok o mai ke jeng khanai dong boni bag belai wana ma sungsa tewi jeng khanaka BSF provincial majagu buri o tong trai o tongu poribar kaisiro khato tomar baile habu দুইটা পরিবার তঙ্গু বিএসএফ নি যত পরিবার যত মার পাইলে হ্যাঁ বহি বসা তত ন বনিমা বেলাই ওয়ানামা সংসা जों किरिलाय तंलायो बनिमां जों किसा सामसुनो न अ जरागो कमसें अ जरागो जस्तुन किसा जों साफ सुथरा खेमा तंनाय गोजों खेमा तंनाय सामुं नमल काहां खेमा जानाय दै दैरावबो जों तुकु गोजों खेमा तंनाय रिरावबो काहां खेमा सुनाय याग्रो बाहायनो साबान बाय सुमाय बलाय जावो या गोजों के साबान बाय दिनो वाय मा सुइ तंदि दै दैराव बाहायनो मुथुं रुमखे बलाय जानाय गुतुं ख्लाय रुमखे सबसन बसानो गरम के तंखे उरुगि रमाय हे खाव जों बनिमागै ताव जों दगानखे एक्सारसाइज खायनाय जों जेब्रा दुर्बल बसाक दुर्बल के आरो बिसि गफाव कुसुकमा गोनां रक भक बेना गोनां रक माने शरीरखौ फांक्रै भिटामिन क्रै दुर्बल लके आरो दाइकिन रमफु बनिमा बुरा रक बिसि माजाकु 50-60 बोसोरनि बयस नम्बर रक तेचराय रके आरो बिसि गफाव बर दाइकिन गफाव हायनि माने बर शरीर करा के रोगिनो गफामाया हायनि जों खोनावो बनिमा जों दिनै साइस्थनो जों करा खेमा दंनाय
जों ते कक सालायफोर बाहायनो किसा हासाल मा दंलायनाय अमक अमन ते कुनु जिनि बिथि गरै सरकारनि आइन कानून जों मानि मा दंनाय कक सालायफोर किसा हासाल खामा दंलायनाय बुखाय बुखुक नांलायते देखिके रागमा रग नांलाय हाके सलाय थाङो ताक पइन्ट जों साइमिया गोबां मानसिफोरा फाय दं होना जों ठीक मते पाराव बेसि जों गिरि मांके दिनै ग्राम अञ्चल पाराव हंके जों मा बेसि नुजा गैया दिन डाक्टर बो करै आइरले डाक्टर का हां दं डाक्टर बो करै कपाल हांके पारा किसिम पारा कफा हांके जों रखा खायनि आंनाय मने पारंबरा बेसि बे गिरि और ने डाक्टर बो हां करै हॉस्पिटल करै वाइसे कपाल हांके जों तैनार लाइ मेलिया मने पारा बरो ना बेलाय की गिरि टाउन रो हंके बरो कम सुबिदा दं मने मा रक किसा दं ताक अजरागो ठीके न मा तंलायनाय तै रखे मुथुं नु लाइजादि तै तमुं चामुं बुस्थुं काहे मा दंनाय तै अजरागो ताबो के बुस्थुं साक बाय साक और कोनो पार्टी पलिटिकल पार्टी हाई पार्टी खाय हाय हामाया और कोनो पार्टी करै कोनो जाति करै कोनो धर्म करै तिनि एक नम्बर ताबक तिनि सामुंखे जों कोरोना भाइरास न फाइट मा खायनाय बो तिनि एक नम्बर शत्रु तै के तिनि शत्रु करै र अनेक जों खानाका पार्टी हि खागलाय हाय आबिया आंले ससु अमन कक सा और काइसे दल जागा मै साइ दं ता गरा कोनो पार्टी हि ता तो तर्दलायदि धर्म हि ता तर्दलायदि जाति ता तर्दलायदि तिनि एक नम्बर शत्रुंखे ओ कोरोना भाइरास जतन न बेलायखे साक्तार जा बायदिसे ना मुथुङा आं आसु लाइमानि आबो कक साइबके ससियेल डिस्टेंस जों आसुंमानि किसा हासाल लायदि दंलायमा सालायमा किसा हासाल दि बर' बाय बर' सि बायतार लायदि गोथां तंखायसे रंगता मोसा माहाय थिकेले तक्सा मासा नों थैया गोथां तंना नांनाय थै थाखाय नों तावनायबा तक्सा मासा सिख्लायनाय आवनि बागैनो जों गोथां तंना बागै जाय तंना नांगौ आ जाय तकथिनि ताइसिंथिनि बुखु गीता थाङै मा बजाखा नरक टिभि बो नुगो रेडिअ बो खोनाबायो ससियेल डिस्टेंस खाय तंजा बायदि नै कारण ताबो त्रिपुराव जों फ्री नि समासे तावखाय प्राय 60 फुट बरक बीएसएफ दं मानजाक बायसा कोरोना भाइरास आ मानजामा यागुलो साबो गोथां तंनो साबो थांनो आबो सिया आबायनो पाराकी पारा खलायला हांकेले बेलाय खायथिनि बागै जायांनाय जों आगिनि कग्र खोनावो जों लापावै गामि गामि थैलेमानि कलेरा आंगै खिउ कबावंगै बगमानै थैलेमानि आबाहायके थैथिनि गामिखि गामि एकदम पाइसुबै थांमा आबाहाय तिनि त्रिपुराबो उंमानि दंगौ आबो जों खोनाजा एवं बाक्सानुका आं 73 उनाव तिनि खेरवाओ गामि साइड कैसा जों लापावै एकदम तखथै इंथांगा तिनि गामि जों yang तंनाय र लामा yang कोयांति लामा yang साका हांकाय उंजाक yang खामाखै उंजागिया आबो हायके आं ताबो मुजुमानो तखथु पुंगु दिल्ली